गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा गोगोमसार गयारिया बर' हारिनि आरो हादरनि थाखाय गोजोनथाव खालामदों। गोगोमसार गयारिया भारत हादरनि जानानै गिबिसिन बल जोसननो हादों। नेपाल हादरनि काठमान्डुआव जानाय अंडर-19 SAFF 2023 मायथाइयाव गिबि गेलेनाय समावनो गोगोमसार गयारिया 1 गल सोनो हादों। फुटबल गेलेनाया भारत हादर आरो बांलादेश हादरनि गेजेराव जादोंमोन। बे गेलेनायावनो गोगोमसार गयारिया गिबिसिन गल सोनो हानानै मुं खालामनो हादों। भारत हादरा 3 गल सोनानै देरहासाद जानो हादों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमानि थागिबि भारत हादरखौ साइकेलजों दावबायबाय थानाय राजिब बर'खौ इलाइट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया आसाम स्टेट ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'बाय। बिथाङा दा लादाखआव दंहैयो। बे गोजोनथाव खौरांखौ इलाइट गेम्स फेडारेशननि प्रेसिडेन्ट जामिल हिदायत आवाथिया मोनसे फोसावथाय लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। आसामाव गासै 1000 फरायसालिखौ आसाम सरकारा बन्द खालामनो थांखि लाबाय। आसामाव थानाय 1000 फरायसालिखौ आसामनि सोलोंथाइ दिपार्टमेन्टआ नायबिजिरनायाव फरायसालियाव फरायग्रा फरायसाफोरा खमायबोगासिनो दङ। बेनिखायनो बन्द खालामगोन होनना मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि 37टा फरायसालिफोराव सासेल' फरायसाफोर दं। 36टा फरायसालिफोराव सानैल' फरायसा दं आरो 11272टा फरायसालिफोराव 30 जननिबो खम फरायसाफोर दं। बेनिखायनो 30 जननि खम फरायसाफोर थानाय फरायसालिखौ 1272टा फरायसालिखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरनि थाखाय मोजां रादाब। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ किसान रेन पर्टेलखौ अपेन खालामनानै होबाय। बेनि गेजेरजोंनो भारत हादरनि गासिबो आबादारिफोरानो KCC किसान क्रेडिट कार्ड मुंनि लनखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। बेजों आबादारिफोरा गोरलैयैनो बेंकआव थांना साबसिडि लन लानो हागोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 1 अक्ट'बरनिफ्रायनो KCCनि केम्पेइनखौ जागायगोन। सरकारनि मानसिफोरा न'खर न'खर थांनानै बेनि बागै फोरमायहैगोन आरो PM किसाननि मुङाव जायफोरा बोसोराव 6000 रां मोनो बिसोरनोबो थाबैनो किसान क्रेडिट कार्ड होनाय जासिगोन। बे किसान क्रेडिट कार्डजोंनो स्टेट बेंकआव 3 लाख रां लन लानो हागोन आरो जायफोरनाव बे कार्डआ दङ बे मानसिया एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायोबा 50,000 रां मोनगोन। बे कार्डनि गेजेरजों आरो जाय आबादारिफोरा देहायाव जेंना गोनां माबा मोनसे जानाय बिसोर बे कार्डनि गेजेरजों बिसोरबो 50,000 रां मोनगोन। लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों मोनसे गोजोनथाव खौरां। रायजो सरकारा आसामनि लाइमोनफोरनो गावारि गसंथाननि थाखाय बेखेवनो थांखि लादों मोनसे गोदान आसनि। आसामनि गासै 2 लाख लाइमोनफोरा रायजो सरकारनिफ्राय मोननो हागोन 2 लाख रांनि अनसुंथाइ। मख'नो गोनांदि मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असमनि जोहै रायजोनि गासै 2 लाख लाइमोनफोरा बे सुबिदाखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रिया। लोगोसे बे आसनिनि रेजिस्ट्रेसनआ बोहैथि बोसोरनि 23 एबा 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन होननानैबो मिथिहोबावदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गोनां बाथ्राखौ मैया गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि कनफारेन्स हलनिफ्राय चिफ सेक्रेटारि आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों खुंनाय मोनसे भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों फोसावनानै होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।